दुलाराय बर' हारिमु आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफुंनानै लाबाय। दुलाराय बर' हारिमु आफादनि गोदान आफादगिरि महरै सुसिल हाज'वारि आरो गाहाय नेहाथारि महरै बिजितगिरि नार्जारिनो बिबान होबाय। दिनै गुवाहाटी नोगोरमानि बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि दालाय मावखुलिनि न'ब्लाङाव खुंफुंनाय जायो। दुलाराय बर' हारिमु आफादनि गोदान मावफुं आफादनि बिबानगिरिफोरनो बिबान गथायनाय हाबाफारिखौ आरो बे आयदायाव बर' बिफाननि गाहाय सुजुगिरि किंकन मुसाहारिनि मोनसे जर'खा फोरमायथि। आं दंफैयो गुवाहाटी नोगोरमानि बे बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि बे दालाय मावखुलियाव दान्दिसे समावसो दुलाराय बर' हारिमु आफादनि बे गोदानै बिबान मोननाय आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना समाय लादोंहाय आरो आं बिथांमोनजों लोगोसे बेवहाय दंफैयो आरो गोदानै आफादगिरि बिबान मोननाय आरो नेहाथारि बिथांमोननिफ्राय जोङो गोसोनि बाथ्रा बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन। नोंथाङा दिनै गोदानै दुलाराय हारिमु आफादनि गोदानै आफादगिरि बिबानखौ आजावबाय, नोंथाङा मा फोरमायगोन? खुलुमनाय जासिबाय। बे समाव आङो गोजोननायखौ मोननायजों लोगोसे बयनोबो गाहाम हामलायथि आरो गोजोननायखौ आरो गाहाम अनसायनायखौ जासिग्रोबाय। थ' दिनै आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि गोदान आफादगिरि महरै दिनै समायखिरा लाबाय आरो आं सानदों जे गारबोनाय दिनफ्राव जेखिनि आंहा मोनसे अभिगता दंमोन बेफोर अभिगताखौ सिगाङाव दोननानै फैगोन बे बोसोरथाम समावहाय आङो हागौमानि जोंनि बर'नि हारिमुनि जौगानायनि बिथिङाव जेजोंबो कमप्रमाइस खालामालासिनो आं हाबाफारियाव आखाइ होगोन आरो मावलांगोन। आरो लोगोसे बे समाव आरोबाव आङो आंनि मावफारिया बिबानगिरि बिथांमोननिसिम दिनै बे मिडियानि दारै आं खावलायबावदों बिथांमोनहाबो जेन आंखौ बे समावहाय मावलांनाय समावहाय हेफाजाब खालामो, गासैबो रोखोमनि बिथिङाव आंखौ मदद खालामो। बोसोनगिरि बिथांमोनहाबो जेन बोसोन होनानै आंखौ हेफाजाब खालामो आरो जों बयबो मोनसे टिम हिसाबै बर' हारिमुनि जौगानायनि थाखाय जों जे लोगोसे मावलांनो हायो बेखौ दिनै आङो बे समाव नोंथांमोननि सिगाङाव आं बुंथिनानै लाबाय आरो समायखिराबो लाबाय। थ' आं सानो गारबोनाय दिनफ्राव जेरैबायदि जोंनि हारिमुखौ सिगांनि मावगिरिफ्रा आफादगिरिजों लोगोसे मावथिफारिया बिथांमोनहा हारिमुनि जौगानायावहाय खामानि मावबोबाय, बेबादिनो जोंबो फैगोन समफ्राव बर'नि हारिमुनि जौगानायनि थाखाय जोंबो मोजाङै मोजां खामानि मावलांगोन आरो साबसिन हामसिन जोङो मावनो हागोन होननानै आं बेखौ मिजिंथिबाय। थ' बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय गाहाम अनसायनायखौ जासिबावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो बुंनानै दोननाय जाबाय। बिथाङानो जाबाय आफादगिरि बिथाङा फैबाय थानाय समाव गोबाङैनो मोजाङै आब्रुथि गोनाङै बे हारिमुखौ बर' हारिमु आफादखौ मावफुंनो थाखाय बिथाङा आजावबाय आरो लोगोसे आंजों दङ नेहाथारि बिथां नोंथाङा दिनै बिबान आजावनानै नोंथाङा दिनै मा फोरमायगोन? जे जोङो दिनै बर' थुनलाइ आफादनि नैबे गुवाहाटीयाव थानाय जे लोगो मावख' बेवहाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जे गोदानै दाजानाय जे मावफुं आफादनि जे गाहाय नेहाथारि हिसाबै आङो बिबानखौ आजावबाय आरो आंजों खाथियाव दङ मानिजाथाव आफादगिरि आरो जों सानदों जे दुलाराय बर' हारिमु आफादखौ जेबायदि जोङो खामानि मावनानै आफादखौ जेबायदि जोङो फोथांनानै लाखिनानै दुलाराय बर' हारिमु आफादनि एबा बर' हारिनि हारिमुखौ जोङो बुहुमाव गेवलांसार होनायजों लोगोसे आरो जोङो फोथांनानै लाखिनायजों लोगोसे आरो जोंनि गुबै हारिमुखौ जोङो हमथालांनांगौनि थाखाय जों दुलाराय बर' हारिमु आफादा खामानि मावबोबाय थादों हिसाबै आरो जों बेबायदि स्ट्रेंथजोंनो जों बेबायदि नोजोरजोंनो जोङो खामानि मावलांबाय थानो होननानै जोङो दिनै जोङो थांखि लादों आरो आङो गोजोननाय मोनदों दिनै आंखौ जे गाहाय नेहाथारि हिसाबै नैथि खेबनि थाखाय सायख'नानै जे जों दुलाराय बर' हारिमु आफादा आंखौ बिबान होफिनबाय। आं गोजोननाय मोनदों आरो आं गोसोआव सानदों जे गासैबो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि जिल्लाफोरनि दैदेनगिरि बिथांमोननि मददजों बिथांमोननि जे सुबुरुनजों जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि आरो
हारिमुनि थाखाय जोङो खामानि मावलांनो हागोनखौ आङो मिजिंथिनाय दङ। दा फैबाय थानाय समाव बर' हारिमुखौ मुलुग दरबाराव सिनायथिनो थाखाय दा बावैसो बागुरुम्बा दोहौआ जेरैबायदि जाफुंसारबाय मुलुग दरबाराव सिनायथिबाय दा फैबाय थानाय समाव बे बर' हारिमुखौ माबायदि आरोबाव जौगासार होनो बा दिन्थिलांनो मुलुग दरबाराव नोंथांमोना माबायदि खामानि मावनो होननानै नोंथांमोना सानो? जोङो बेबायदिनो स्टेप बाय स्टेप जोंनि खामानिया जाबाय थागोन जे जोङो थांनाय 17 जानुवारियावहाय जोङो जे बागुरुम्बा दोहौ बे बिमुंजों जोङो जोंनि बागुरुम्बा मोसानायखौ जोङो मुलुग दरबारावहाय जोङो दिन्थिनो हाबाय। जोङो गोबां जे खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोंनि बिबानगिरि जे मावथि बिथांमोनहा खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोंनि आर्टिस्ट बिथांमोनहा खस्थ' खालामनायनि गेजेरजों आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे इनिसिएटिभ लानायनि थाखाय आरो दिनै जोंनि भारतनि जे गाहाय मन्थ्रि बिथाङाबो नुजाथिनानै जोंखौ मदद होदों आरो बिथांनि नुजाथिनायजोंनो दिनै जे मुलुग दरबाराव जे जोंनि बागुरुम्बा मोसानाया जे बर' हारिनि जे समायना रमायना हारिमुखौ मुलुग दरबारावनो दिनै दिन्थिनो हादों आरो बेजों जोंहा गोग्गानाय दङ। दिनै हारिमु आफादनिल' गोग्गानाय नङा, बे बर' हारिनिनो मोनसे गोग्गाथाव जे खामानि जादों बा जोङो मावनो हादों होननानै जोङो फोथायनाय दङ आरो बेबायदिनो जोङो गुबुन गुबुन जोंहा हारिमु बिथिङाव खामानि मावलांबाय थानांगौनि जोंहा थांखि दङ हिसाबै जोङो बेबायदिनो इयुनावबो जोङो हारिमु जौगानायनि थाखाय हारिमु लाखिनायनि थाखाय बर'नि समायना रमायना हारिमुखौ जा फोथांलांनांगौनि थाखाय खामानि मावनांगौ दङ हिसाबै